जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनो थाखाय बारग' एनडिबिनि आफाद आरो बिटिआर सरकारा सोमोन्दो लानानै थोंजोङै हाबा मावगासिनो दं होननानै फोरमायदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे एनडिबिफोरनि एनआईए केस नांनानै थानायखौ आसामनि गिबि मन्थ्रि आरो भारतनि नखर मन्थ्रिजों सावरायनानै आसाम स्टेटआव लाबोनो हाबाय आरो लासै लासैनो बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनायनि राहाया सोलिबाय होननानैबो बुङो बिथां प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रन्जन दैमारिजों लोगोसे साद' सिबिआइनि केस नांनानै थानाय बारग' एनडिबिफोरनि केसखौ लानानै बावैसो सान सिगां हम सेक्रेटारिजों सावरायनायाव बिथाङा नेक्स्ट ट्रायेलाव माखासे पजिटिभ इनिशिएटिभ लागोन होननानै खोथा होदों होननानैबो खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया फैदो बिथां प्रमद बर'आ खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा बुंथिदों आबुङै मिथिना लानि। जोङो बारग' एनडिबि बिथांमोननि जिखिना एनआईए केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्थ्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआईएनिफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिबिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै द' दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ। बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निस्सय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्थ्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिबिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125 एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन।